दंफाबावो बे दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि बाथौ गौथुमनिनो गाहाय आफादगिरि बिथाङा अबिराम सयब बिथाङा दा जों बिनियाव बेखौनो मोन्थिनो लुगैबावो दिनै बे दार्जिलिं डिस्ट्रिक्टआवहाय बे बाथौ धोरोमखौ फोसाबनायनि बेलायावहा मा हाबाफारि मावदों बेखौ जोंनो एसे फोरमायदो। खुलुमबाय। दिनैहाय शुक्रबार गोथार शुक्रबारनि दिनाहाय शिवरात्रि बेंगलावहाय शिवरात्रि फुजा मानियो। तो बिनि लगे जों सिजौ बाथौ धर्मा सिजौखौ आरनानै दिनैहाय जों फुजा होनाय। तो बे जों बोसोरथाम जाबाय जोङो बे दिनै बे फुजा लाना बोसोरथाम जानायसै। तो बे बोसोरथाम जों बाथौखौ शिवरात्रिनि लगे लगे जों बाथौखौ जों फुजिनानैहाय जों फुजा होयो। तो बे जोङो फुजा जाबाय बाथौआ जाबाय जों देग्लायनि एसे सिस्टेमेटिक चेन्ज खालामदों। माने खालामदोंब्ला जोंखौहाय हेल्प मोनदों जों आसाम मोनफ्राम जे फैनायफोर आलासिफ्रा बे मा बुङो बे आर'ज पार्टिफ्रा तो आसामनिफ्राय फैनानै जोंखौ गोबाङैनो बोसोरथाम हेल्प खालामबोदों। देग्लाय बोसोरनैना हेल्प खालामबोदों देग्लाय बोसोरथाम जाबाय। तो जों बिसोरखौ बावनो हाया बिसोर एसे खस्थ' खालामदों जोंनि बेंगलनि बे सिलिगुरि दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि गुनैहाय बेखौ जों खालि बावनो हाया। तो देग्लायहाय जों आगोलहाय बिनि सिगां जे फुजा दंमोन बाथौ गायनायनि फुजाया जों सिजौखौहाय जोंनि बाहायनि बेंगलनि नियमैनो जों होयोमोन। तो देग्लायहाय जों आसामनि जे नियम दं बे नेमखान्थिखौ हमनानै जों देग्लायहाय सिजौखौ बरायनानैहाय फुजा होनायसै जों देग्लायहाय। तो फुजा होनानैहाय जों खोथानो सानदों बे दार्जिलिं डिस्ट्रिक्ट सिलिगुरि बे जलपाइगुरि डिस्ट्रिक्टनि बड'फ्राखौ जों खोथानो सानदों कि जे बाथौ धर्मआ माबायदि फुजा होयो जोंनि आसामाव बड'फ्रा माबायदि फुजा होयो आरो मा नेमखान्थि दं बेफोरखौ जों बुजायनो चेष्टा खालामदों बाहायनि बड'फ्राखौहाय। तो दिनैहाय जों 12टार परे बे फुजाखौ जों सुरु खालामबाय। दा दिनैहाय शिवरात्रिनि फुजानि उद्बोधनाहाय जोङो दार्जिलिं डिस्ट्रिक्टआव हेभि वेटनि एसे नेताफोर फैनानैहाय एसे फुजा बेहाय एसे स्टेजाव थांनानै प्रग्राम जोबनानैहाय जों गावनि बाथौ फुजानि हाबाफारिफोरखौ सुरु खालामबाय जों। साबायखर थाबाय। आरो बेखौ फोरमायबावनो सानो नामा सार बे दार्जिलिं डिस्ट्रिक्टआव जे नेहाथारि बिथाङा जोंनो फोरमायबाय 300सो बर' न'खर दङ फ्राय बाथौ सिबियारि गोजा बे बिथांमोना बे थानसालियाव फैयो नामा बेफोरखौ एसे फोरमायगोन नामा? औ बिसोर फैजोबो दिनै नेपाल आरो दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि जितना बड'फोर आरो नेपालनि थानाय बड'फोर जोङो आरो जलपाइगुरि डिस्ट्रिक्टनि कयेकजन बड'फोर कयेकटा घरनि बड'फ्रा बयबो मोनब्रै मोनबा जितना गामि दं जलपाइगुरि डिस्ट्रिक्ट आरो दार्जिलिं डिस्ट्रिक्टआव मोनबा गामि दं। बेफोरा टटल फैजोबबाय दिनैहाय टाइम जाखो दा 2टानि परे आरोखि प्रग्रामा स्टार्ट जाला होनब्ला बिसोर सफैनाय बयबो। साबायखर थाबाय बे समाव जोंनो बे दार्जिलिं डिस्ट्रिक्ट बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथाङा जोंनो फोरमायबाय। दा बिथांमोना फोरमायदों बेवहाय दा दसेनि गेजेरावनो बेवहाय फारि फारि हाबाफारिया जालांजोबगोन। दा जों बे हाबाफारिखौहाय फारसेनिफ्राय खिन्थिलांनो थाखाय नोंथांमोननो नाजागोन। दा बेखिनियाव जों बेखौनो